मोनो प्रब्लेम फ्रि मोनो जब फ्रि मोनो माबा गिलास फ्रि मोनो बे कम्बलखौ फुंफ्रावग्रा देलायग्रा बायोबा 13% फ्रि 15% फ्रि 20% फ्रि मा होनो 25% फ्रि 50% फ्रि बिराद फ्रि मोनो दानि जुगाव खिन्थु आंनि नैबे बाय वान गेट वान फ्रि लिमारिकआव मा मायाव फ्रि दङ नोंथांमोना मोजां गोसो होनानै खोनासं आरो गोसोआव ला बाय वान गेट वान फ्रि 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 बिल्कुल फ्रि ओंखाम जाब्ला ओंख्रि फ्रि जौ लोंब्ला खाजि फ्रि साहा लोंब्ला बिस्कुट फ्रि गय जाब्ला फाथै फ्रि थांखु जाब्ला सुनै फ्रि नाथाय गोस थोलायब्ला फुदुंनाया फ्रि सोरबा नुयोब्ला बुजानायाबो फ्रि बारा जायोब्ला हस्पिटालाव फाहामनायाबो फ्रि मोनलायाब्ला गाबनाया फ्रि आरो जुदि हाबा लायो अब्ला बिबोनां फ्रि गोजोनथों रायजोबो मोजां जादोंना जायाखै जादोंबा आखाइ खबनायाव बिदिनो जानाय नङा दे